नोंथाङा माब्लाबा नोंनि गोसोआव मोन्दांथि मोननो हादों ने सानफ्रोमबोनि थांना थानाय समाव मावनाय दांनायनि गेजेरजों नोंथांनि गोजोननाया खमिलांगासिनो दङ होननानै एबा नोंथांनि गोजोननाया जोबलांगासिनो दङ होननानै नोंथाङा गोसोआव माब्लाबा सानफेरदों ने एबा मोन्दांथि मोनदों ने? नोंथांनियाव जि टेनसना अजन जानानै दङ बे टेनसनखौ नोंथाङा इसोरनि बोसोननि गेजेरजों समाधान खालामनो थाखाय अरायनि उदांस्रि जानो थाखाय नोंथाङा माब्लाबा हास्थायफेरदों ने? नोंथाङा जुदि औ होननानै बुङोब्ला औ आं नागिरदों होननानै बुङोब्ला फै अनजाग्रा प्रियफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों गासै टेनसनफोरखौ फोजोबनो थाखाय टेनसननिफ्राय उदांस्रि जानो थाखाय बे भिडिअआव जोङो सोलोंगोन इसोरनि बोसोननि गेजेरजों। प्रियफोर दिनैनि सावरायनांगौ जिथु टपिक दङ बे जाहैबाय हाउ टु रिमुभ टेनसन। साननाय हनाय एबा सिन्ताखौ बोरै फोजोबनो, तानाव दूर करने का तरीका। जों माबायदि टेनसननिफ्राय गावखौ उदांस्रि खालामनो हागोन? फै जोङो बाइबेलनि मददजों गासै बाथ्राफोरखौबो जों नायदोनि। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला नोंथाङा बाथ्राखौ बुजिजोबनो हानाय नङा। दा बेयावहाय खावलायदों भिडिअखौ जोबजासिम नायगोन। टेनसननिफ्राय राहा मोननो हानायनि गिबि बाथ्रा बेनो जाहैबाय आन्डारस्टेन्डिं टेनसन एन्ड इट्स इम्पेक्ट। टेनसनखौ बुजिग्रोनाय आरो बिनि गोहोमखौ। टेनसन आरो बिनि जिथु गोहोम दं बे गोहोमा जोंनि जिउआव जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानाय समाव मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, थाबायनाय बेफोर गासैनि गेजेरजों जोंनि मेलेम, जोंनि साननाय हनायाव फैयो आरो जोंनि गोसोआव गोहोम खोख्लैफैयो। जिथु टेनसन दङ बे टेनसना जोंनि साननाय हनायखौल' लोरबां खालामो बा जोंनि थांना थानाय जिउखौ लोरबां खालामो बेल' नङा, नाथाय बे साननाया, बे सिन्ताया जोंनि आत्मिक जिउखौबो लोरबां खालामलाङो। बयनिबो साननाय हनाय एबा टेनसना आलादा आलादा रोखोमनि जानो हागौ। सोरहाबा थाखा फैसानि टेनसन जानो हागौ, सोरहाबा बेरामनि टेनसन जानो हागौ, सोरहाबा साख्रिनि टेनसन जानो हागौ, सोरहाबा बिजनेसनि टेनसन जानो हागौ, सोरहाबा फरायनायनि टेनसन जानो हागौ। आलादा आलादा रोखोमनि टेनसनफोरा फैगोन। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि टेनसनखौ बुजिग्रोना लानो नांगोन। जि टेनसननिफ्राय नोंथाङा उदांस्रि जानो थांगासिनो दङ, नोंथांनि टेनसना मा बे बाथ्राखौ गिबियावनो बुजिग्रोनानै ला, मोनथिग्रोनानै ला। बिनि उनाव समाधाना नोंनियाव सफैगोन। टेनसननिफ्राय गनो हानायनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय कास्टिं योर केयार्स अन गड। नोंनि जिंगासिनायखौ इसोरनो गारनानै हो। अपनी चिंताओं को परमेश्वर पर डाले। गोथार बाइबेला बेबायदि बुङो। गीतफोर 55 नम्बरनि 20 सिरि। नोङो फोरबोनो गावनि बिबानखौ गथायदो, बिनो नोंखौ हमथागोन। बियो जेब्लायबो धोरोमियाखौ सोमाव जाहोनाय नङा। बे इसोरनि बोसोननि ओंथिया बेनो जे जोंनियाव फैनाय जिथु टेनसन दङ, जोंनियाव फैनाय जिथु जिंगासिनायफोर दङ, बे गासै जिंगासिनाय टेनसन समस्या जेंनाफोरखौ इसोरनो गारनानै होनो नांगौ, इसोरनियाव होनो नांगौ। जेब्ला जोङो गावनि दुखु, सैनांनाय, सिन्ता, टेनसनफोरखौ इसोरनो गथायगोन, इसोरा जोंनो मोनसे गोदान सक्ति होगोन। इसोरा जोंनो गावनि सान्ति, गोजोननाय, रंजानायखौ जोंनो होगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों गावनि बोलोजों नाजानायखौ नागारनानै जोङो जोंनि समस्या, टेनसन, जेंनाफोरखौ, सैसोनायफोरखौ इसोरनो गथायनो सोलोंनो नांगौ। जों जुदि बे खामानिखौ मावनो रोङाखैब्ला जोंनि टेनसनफ्रा माब्लाबाबो जोबनाय नङा। दा बेवहाय जोंनि टेनसना जोबनो नांगौब्ला, जोंनि जिंगा सिनाया जोबनो नांगौब्ला जों गासै जोंनि जिंगा सिनायफोरखौ, जोंनि गासैखौबो इसोरनो गथायनो रोंनो नांगौ, जोङो इसोरनो होनो नांगौ। टेनसननिफ्राय उदांस्रि जानो हानायनि थामथि बाथ्रा बेनो जाबाय ट्रास्ट इन गड्स प्लान। इसोरनि थांखि एबा मावनायखौ फोथाय। जोंनि सानफ्रोमबो थांना थानाय समाव जोङो जोंनि खामानिफोरखौ लानानै, जोंनि मावनाय दांनायफोरखौ लानानै जोङो गोबां सिन्ता जायो। नाथाय बाइबेला जोंखौ बुङोदि बोसोन बिजाब 3:5 आरो 6 सिरियाव गोसो मानिजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। बिनिखायनो इसोरनि फिसाफोर, जोंनि जिथु मावनो दांनो लानाय, जोंनि केबल गावनि साननायजों मावनो लानायफोरा हयथ' बबेबा समाव जोंनो गोबां टेनसनफोरखौ लानानै फैनो हागौ। जोंनि साननायफ्रा गोरोन्थि जानो हागौ। जोंनि गावनियाव भरसा खालामनाया गोरोन्थि जानो हागौ। जायनि जाहोनाव जि खामानिफोरखौ मावनो होननानै लादोंमोन, बैफोर मावनो लानाय खामानिफ्रा फेलें जानो हागौ। जेब्ला खामानिफ्रा फेलें जागोन अब्लाना टेनसना फैगोन। बेनिखायनो टेनसन फ्रि जानो थाखाय इसोरनि जिथु प्लान दङ, बै इसोरनि प्लानखौ फोथायनांगौ आरो धैर्ययै नेना थानो नांगौ आरो इसोरनि मावगोनखौ जों फोथायनांगौ। टेनसननिफ्राय उदांस्रि मोननो हानायनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाबाय प्रे एन्ड सिक गड्स पीस। आरज खालाम आरो इसोरनि शान्तिखौ नागिर। प्रार्थना करे और परमेश्वर की शांति की खोज करे। फिलिपि 4:12
6 आरो 7 सिरिया ओरैहाय बुङो, मुङा मुंसेनिबो थाखाय दाजिंगासि, नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङाजासे दोनगोन। आरज खालाम। आरज खालामनायनि गेजेरजों इसोरनि सान्थिया जों साफ्रोमनियाव फैयो। जि बोसोना जोंखौ थुलुंगा होदों, मोनफ्रोमखौबो, मोनफ्रोम जेंनाखौ, मोनफ्रोम समयसाखौ, टेनसनखौ इसोरनो हो आरो जोङो आरज खालाम। आरजनि गेजेरजों बिखौ गथाय आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो अरायनि गोजोननाय, जिसु ख्रिस्ट'आ गावनि गोजोननायखौ जोंनो होगोन। जि गोजोननाया टेनसननि गेजेरजों जोंनिफ्राय गोजान जादोंमोन, बे गोजोननायखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होफिनगोन। बेयावखाय आरज खालाम आरो इसोरनि गोजोननायखौ अरायबो नायगिर। जेब्ला इसोरनि गोजोननाय, जिसु ख्रिस्ट'नि सान्थिखौ नायगिरगोन, अब्लाना संसारनि बे गोजोननाय गैयि गोसोआ गोजान जानानै इसोरनि गोजोननाया जोंनियाव फैगोन। टेनसननिफ्राय उदांस्रि मोननो हानायनि बाथि बाथ्रा बेनो जाहैबाय मेडिटेट अन गॉड्स वर्ड। इसोरनि बोसोनखौ देहान खालाम। परमेश्वर के वचन पर मनन करे। इसोरनि बोसोनखौ देहान खालामनाय, इसोरनि बोसोनखौ फरायनाया जोंनि टेनसनखौ होखारनायाव गोबां मदद खालामो, गोबां गोहोम खोख्लैयो, गोबां सहाय होयो। इसोरनि गोथार बोसोना बेबायदि बुंदों, गीतफोर 119 नम्बरनि 165 सिरि, नोंनि रदायखौ हामजाग्राफोरहा गेदेर सान्थि दं आरो बिसोरो जेब्लायबो सौथुनाय नङा। इसोरनि बोसोनखौ देहान खालामनायाव जोंहा सान्ति दङ आरो जेब्ला जों इसोरनि बोसोनखौ देहान खालामगोन, फरायगोन, जों माब्लाबाबो सौथुनाय नङा। जेब्ला जोङो सौथुनाय नङा, अब्लाना टेनसना जोंनियाव फैनाय नङा। मानोना जों जेब्ला बहाबा माबा मोनसे खामानि मावो, फेलें जायो, अब्लानो जोङो सौथुयो, अब्लानो जोंनियाव दुखुआ फैयो। नाथाय जेब्ला इसोरनि बोसोनखौ जों देहान खालामगोन, अब्लाना जोंनियाव बे जेंनाया फैनाय नंलिया, टेनसना फैनाय नङा। बेयावखाय जोङो इसोरनि बोसोनखौ फरायनांगौ, देहान खालामनांगौ। बियो जोंखौ टेनसन फ्रि खालामो। टेनसननिफ्राय उदांस्रि जानो हानायनि द'थि बाथ्रा बेनो जाबाय प्रेक्टिस ग्रेटिट्युड एन्ड कन्टेनमेन्ट। हामबाय होननो आरो सन्तुष्ट थानो सोलों। कृतज्ञता और संतोष का अभ्यास करे। टेनसना सरासनस्रायै गोसोखौ जेब्ला सन्तुष्ट खालामनानै लानो हाया, मानिनानै लानो हाया, बै समाव जाखाङो एबा बाङो। 1 थेसलनिकायारि 5:18 सिरिया बुङो, आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो, मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो। इसोरखौ जों सानफ्रोमबो हामबाय होननाया, धन्यबाद होनाया जोंनि सिन्ताखौ गोजान खालामो, जोंनि टेनसनखौ गोजान खालामो आरो इसोरा जोंनो जा होदों बै होनायाव जोंनि गोसोखौ सन्तुष्ट लाखिनाया टेनसननिफ्राय जोंखौ उदांस्रि खालामो। टेनसननिफ्राय उदांस्रि जानो हानायनि 7थि बाथ्रा बेनो जाबाय फरगिव एन्ड लेट गो। निमाहा हो आरो नागार। क्षमा करे और छोड़ दे। सरासनस्रायै जोंनि जिउआव टेनसन फैनायनि मोनसे लामाया जाहैबाय एबा टेनसन जानाया जाहैबाय जोंनि सोमोन्दोफोरनि गेजेरावबो गोबां टेनसनफ्रा फैयो। जेरै बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा, खुरमा बाहागि, मण्डलनि सुबुं, बेफोरनि गेजेरावनो सोमोन्दोनि गेजेराव गोबां टेनसनफोरा फैयो। इसोरनि बोसोना बुंदों माथाय 6:14 आरो 15 सिरियाव, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। जेब्ला जोङो सोरखौबा निमाहा होगोन, अब्लाना जोंनि गिलिर गोसोआ रेजें जागोन आरो जिउआव मोनसे गोजोननाय सान्थिया फैगोन आरो जोंनिफ्राय बै टेनसना गोजान जागोन। जों जुदि टेनसननिफ्राय फ्रि जानोब्ला जोङो गुबुनखौ निमाहा होथारनो नांगोन आरो बेखौ जों सोलोंनांगोन। टेनसननिफ्राय उदांस्रि जानो हानायनि 8थि बाथ्रा बेनो जाबाय साराउन्ड योरसेल्फ विथ पजिटिभ इनफ्लुएन्सेस। मोजां लोगोफोरजों थाफा। सकारात्मक प्रभावों के साथ रहे। बाइबेला जोंखौ फोरोङो दि मोजां लोगोफोरजों लोगो जाफानाया, मोजां सुबुंफोरजों थानाया जोंनि गोसोआव मोनसे सान्थिखौ लानानै फैयो। 1 करन्थियारि 15:33 सिरिया बुङो, नोंसोरो दाबुरखायजा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। बेनिखायनो जोङो जोंनि लोगोफोरखौ नायनो नांगौदि जाय लोगोफोरा जोंखौ आत्मिक जिउआव बोलोगोरा खालामो, आत्मिक जिउआव थुलुंगा होयो, आङो आत्मिक जिउआव जौगालांनो खाबु मोनो, बेबायदि लोगोफोरजोंसो लोगो जानाया गाहाम आरो बेबायदि मानसिफोरजों, सुबुंफोरजों लोगो जानाया जोंखौ आत्मिक जिउआव जौगाहोयो आरो टेनसननिफ्राय जोंखौ फ्रि खालामो, टेनसननिफ्राय उदांस्रि होयो। जोंनियाव टेनसना फैनाय नङा। टेनसननिफ्राय उदांस्रि जानो हानायनि 9थि बाथ्रा फाइन्ड रेस्ट इन गॉड। इसोरनियाव जिराय, परमेश्वर में विश्राम पाए। माथाय 10:28 सिरिया बुङो, ओ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बान नांनानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिराय होगोन।
ओइ टेनसनाव थानाय फोथायारिफोर, टेनसनाव थानाय सुबुंफोर, आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन, नोंसोरनि टेनसनखौ आं फोजोबनानै होगोन, आंनि होनाय सान्तिखौ ला। जिसु ख्रीष्टआ बेखौ बुङाखैने? जिसु ख्रीष्टआ बेखौनो बुंदों। दा बेयावहाय जोङो इसोरनियाव रेस्ट लानांगौ, इसोरजों लोगोसे जोङो सान्तिखौ लानो नांगौ, इसोरनियाव जोङो जिरायनांगौ। इसोरनियाव सान्तिनि जिरायनाया दङ आरो बे जिरायनायाव जेब्ला जों थागोन, जोङो गासै समयसाफोरखौ सैसोलांनो थाखाय इसोरा जोंनो गोदान गोदान बोलोफोरखौ होबाय थागोन। टेनसन फ्रि जानायनि जिथि बाथ्रा एबा जोबथा बाथ्रा बेनो जाहैबाय सिक गड्स किंडम फार्स्ट। इसोरनि रायजोखौ नायगिरग्रो। पहले परमेश्वर की राज्य की खोज करे। माथाइनि 6:33 सिरिया बुङो। नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। गोबां समाव गोबां फोथायारिफोरनि साननायफोरा मावनायफोरा उल्था जानो हागौ। जोङो गिबियावनो संसारनिखौसो गोबां मानसिफ्रा नायगिरग्रोनो हागौ। जेब्ला जों गिबि संसारनिखौ नायगिरग्रोगोन, अब्लाना जोंनियाव टेनसना फैग्रोगोन, समयसाया फैग्रोगोन, जेंनाया फैग्रोगोन, सैनांनाया फैगोन। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो थुलुंगा होदों, गिबियाव इसोरनि रायजोखौ नायगिरग्रो, अब्ला गासै बेफोरखौबो होगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि रायजो, जि रायजोआव इसोरा दङ, इसोरनि बिथोन बायदि सोलिगोन, इसोरा गासैखौबो होगोन होननानैनो थामथिम जानानै दंखायो। दा बेवहाय जोङो इसोरनि रायजोखौ नायगिरग्रोनाया जोंनि टेनसननिफ्राय जों उदांस्रि थानाय जागोन। मानोना इसोरनि रायजोआव गासै सुख, सान्ति, गोजोननाय गासैबो दं, धोन दौलत गासैबो दं, गासैखौबो इसोरा होखागोनखा। दा बेयावखाय जोङो टेनसन फ्रिहै जोङो थानो हागोन। दा बेयावखायनो जोङो इसोरनि रायजोखौ गिबियावनो जोङो नायगिरग्रोनो रोंनो नांगौ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन गासै 10टा टेनसन फ्रि खालामनायनि बाइबेल बोसोनफोर। बे बाइबेल बोसोनफोरा जोंखौ जोंनि टेनसननिफ्राय उदांस्रि खालामाखैने? बेफोरबायदि जुदि खामानिखौ जों मावोब्ला, इसोरनि बोसोन बायदि जुदि जों खामानि मावोब्ला, जोंनिफ्राय टेनसना गोजान जानाय नङा ने? अनजाग्रा प्रियफोर, थारैनो जोंनिफ्राय गासै सिन्ताफोरा, जोंनि जिंगासिनायफोरा गोजान जागोन जेब्ला जों इसोरनि बोसोन बायदि सोलिगोन। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो सोलोंदों आरो मोजां मोनदों होननानै। नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोजां मोजां इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंबाय थानो हायो एबा मोनो। आरो लोगोसेनो मोनसे लाइक होनानै गालांदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसेनो शेयार खालामनो दाबावसै। जिसु ख्रीष्टनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।